Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। मैया क'क्राझार सहरनि अमस्रि होननाय मोनसे हटेलाव बर'नि गेजेराव फिन आलादा रायजो बड'लेण्डनि दाबियाव बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन सुंद'यै BNSU मुंनि गोदान फरायसा आफाद जोनोम जादों। बर'नि गेजेराव गोदान मोनसे फरायसा आफाद जोनोम जानायनि उनाव ससियेल मिडियायाव रायजो राजाफोरा गोबां सावरायनायखौ नुनो मोन्दों। रायजो राजाफोरा माखासे गोदान फरायसा आफाद दानायखौ सापर्ट खालामदों आरो माखासेया सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि मैया अमस्रि हटेलाव गोदान फरायसा आफाद दानायनि उनाव गोदान फरायसा आफादा खौरांगिरि मेल खुंनाय समावनो माखासे दैदेनगिरिफोरा फैनानै चेयार टेबोलफोरखौ बुख्रुब बुसि खालामफैयो, जायनि थाखाय थासारिया दुंहाव जायो। मोनसे गोग्गाथाव रादाब, सासे बर'नि फिसाया डक्टरेट डिग्रीखौ मोननो हाबाय। बर'नि फिसा पिनुस कुमार हाज'वारिया मेनेजमेन्ट अफ टेक्न'लजियाव IIC बेंगालरनिफ्राय डक्टरेट डिग्रीखौ मोननो हायो। बिथाङा प्रफेसर बाला चन्द्र पाटिलनि नायदिंनायाव बे डिग्रीखौ मोननो हायो। डक्टर पिनुस कुमार हाज'वारिया चिरां जिल्ला सान्थिपुरनि जिलागुरि गामिनि थागिबि ब्रिन्न कुमार हाज'वारि आरो हाम्फे हाज'वारिनि ब्रैथि फिसाज्ला। बिथाङा दायो IIT कानपुरनि इन्डास्ट्रियेल एन्ड मेनेजमेन्ट इन्जिनियारिं बिफानाव एसिस्टेन्ट प्रफेसार महरै खामानि मावगासिनो। मैया चिरां जिल्लानि बासुगावआव प्रतिदिन टाइम्सनि खौरांगिरि जयन्त देबनाथखौ पुलिसआ बुनायनि हेंथायै दिनै क'क्राझार प्रेस क्लाबजों लोगोसे बड'लेण्ड जर्नालिस्ट एस'सिएशनआ थार बिजिरनाय नांगौनि थाखाय गोख्रों सोमावसारदों। आसाम पुलिसनि जवानफोरा गाग्लोबनाय जाथाया खौरां मुलुगनि खौरां सिबियारिफोरनि थाखाय दुखुनांथाव आरो बे जाथायाव लोब्बा थानाय पुलिस जवानफोरखौ सरकारा गोख्रों राहा लानांगौनि दाबि दैखाङो। मख'नो गोनांदि प्रदीप साहा मुंनि आसाम पुलिस कनस्टेबलआ खौरांगिरि जयन्त देबनाथखौ हेलमेट हमैनि दायाव लावथि सिबनाय जाथाया ओनसोलनाङैनो गोख्रों फिनजाथाय सोमजिखांहोदों। जराबादआव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जालाङो। थांनाय हराव जराबादनि खनसियाम बस्तियाव गंसे ट्राकआ गंसे स्कुटारजों सौदावनायाव सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंनि मुं आरो थंखौ दासिमबो मोजाङै मिथिनो मोननाय जायाखै। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला ट्राकआ सनापुर फारसे थांबाय थानाय समावनो गंसे खारबाय थानाय स्कुटारजों सौदावो। बे जाथायाव स्कुटार सालायग्राया जायगायावनो जिउ गोमायो। AS01MC 0995 नंनि ट्राक गारि सालायग्राया जाथाय जानाय जायगानिफ्राय खारखोमालाङो। मैया गोदान फरायसा आफाद जोनोम मोननायनि उनाव गोबां सुबुंफोरानो BSU जोंनो दाजानाय होनना ससियेल मिडियायाव सावरायनाय नुनो मोन्दों। नाथाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि BSU आ फेसबुक पस्टनि गेजेरजों गोदान फरायसा आफाद BNSU दानायाव BSU आ जेबो लोब्बा गैया होनना रोखा फोरमायथियो। लोगोसे BSU आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों BNSU दानायाव BSU आ जेबो लोब्बा गैया होनना। BNSU नि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारिया थांनाय 22 जानुवारियाव BSU आफादनिफ्राय माखासे असुबिदानि थाखाय रिलिज होदो होननानै BSU नो आर'ज बिलाइ होनायलाय BSU निफ्राय हगारदों होनना। BSU आ हारिनि आफाद नङा, BSU आ मोनसे राजखान्थियारि फरायसा आफादसो होनना। मैया बर'नि गेजेराव गोदान बर' फरायसा आफाद दानायनि उनाव मिरु एबसुआ खौरांगिरि मेल खुङो। खौरांगिरि मेलनि गेजेरजों एबसुआ बुङोदि गोदान बर' फरायसा BNSU दानाया आबुङै मोनसे राजखान्थियारि इन्टारेस्ट आरो राजखान्थियारि एजेन्डा थांखिखौ लानानै जोनोम मोननाय मोनसे फरायसा आफाद होनना मिथि मोन्दों। मानोना BPF हान्जाया राजखान्थियारि इन्टारेस्ट एबा एजेन्डानि थाखाय हाग्रामा महिलारि दैदेननायाव BSU होननाय मोनसे आफाद दादोंमोन। बे आफादखौ दानानै बिथांमोना गावसोरनि सरकारनि गादिखौ बासायनांगौनि थाखाय बे आफादखौ बाहायबोदोंमोन। नाथाय बे आफादा दिनै जिउ गैयै मोनसे थासारियाव थाफैबाय। फैबाय थानाय समाव BSU जों खामानि जाला, बेखौ हाग्रामा महिलारिया अनुभब खालामदों जानो हागौ। बिनि थाखाय मुंखौ एसे सोलायनानै BSU नि गाहाय नेहाथारि बनजित मनजिल बसुमतारि बिथांखौ आफादगिरि खालामनानै BNSU खौ दादों। फरायसा आफादा गोसो जाब्लानो दाजानाय माब्लाबाबो जानो हाया। मोनसे आफाद दानायनि उनाव जाथियाव मोनसे सौदावलायनाय थासारि फैयो, जाथियाव मोनसे गावस्रालायनाय फैयो। बिथांमोना बे आफादखौ जोनोम होनानै जाथियाव मोनसे गावस्रालायनायनि थासारि लाबोनायनि थांखि दं होननानै अनुभब खालामदों होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।